Maafin nih dia. Ya. It works when there is current and it has one to different. So it is not made by ice, but here it is no ice. Small. Dia mana nih dashpad? Ya. Bilai mana nih? Ya. Oh, udah. Doi. Filter jai na? अच्छा इधर किने का पिंता वो ऊपर में बाना है ये स्कूल स्टूडेंट पर नहीं जब मुझे बाना है हासिल कर नहीं लगा Bilai mana nih? Gak bangri mau lah, gak benar na. Ini cikun kamada. Mai dia bangri mau dah bisu mau na lai. Kita gak mau dah. Bilai jadi. Bilai nih. Dia mudah jadi. अच्छा Rain sensor. itu kini kau mana? Very good water. Kini kau mana? अच्छा Itu baki? Automatic car. Ya. Itu. Mudah-mudahan mana ini na? Ranger mungkin akan mungkin wajib mana ini? Electric motor. Electric motor. Yes, due to the magnetic attraction. Even in rain sensor will stop. While I keep this, it will start rolling. Det ভালো হয়েছে There. এটা কোনে বানাইছে এটা বেস্ট স্টুডেন্ট করে বানাই না যে তুই বিরাট মজা বানাই ট্রেন সাইচিং দিয়া Bilai babu 15. Nah, solar system. Ya, solar system ya. Udah, bilang. Then what is it? Roadway. Huh? Roadway. Ginger bana dulu tuh. Roadway. Ya babu kitchen aja nih, bosan mau beli kalam. Dia. Bilang. When it the negative and positive terminal touches, or not in case. Oh, babu, bagi jingga. Kita di jembat. Where the negative and positive terminal will Ini mana nane? Ini mana? Ya, udah. Libat bari bina. Libat bari. Garden dia. Ya. Ya, ya. Mudah jari dah. Wow. Grass cutter. Bilai mana babu? Gangsa agra. Ini gangsa ada ini.
दे बिदिनोसै नायनो दे मोजां बानायदों नायखांबाय बेयो मानायनि माजों बानायो बेखौ फाहामदो नों बानायदों मोजां जादों তুই নিজে বনাইছে না একটু তুই বনাব পারে না তুই নিজে বনাইছে না এইটো কি না তুই বনাইছে না नानी मा बिलाइ नोंसोर बानायदों दे मोजां दा नानी बे मा हा नोंसोर बानायदों दा दे मोजां जादों दे नैबेलाय माथो न'आवनो बियो बेलाय मा नानि बियो नोंनि नों बानायदों दे मोजां मा नाम नालाय दे मोजां दे बिदि मा रानि बियो नों बानायदों दा दे मोजां जादों दे बिदिनो बानायलांबाय थानांगौ दे जाने ना তুই নিজে বনাইছে না একটু দে ভালো হয়েছে দে এলাকায় বনাইতে দিবি দে itu gimana nih? Udah, bilang dah? Di mana nih? Ini namanya mansipiake. Ya, mansipiake. Benang ni? Ya. Mana bila? Mana? Ya, nong banai ding dah? Ya, deh. Macam jaga ding dah, bina banai ni selang baik sana udah. Babu, mana bila? Ya, nong banai ding dah? Mojang dah? Ya, mana banai anak sana banai aku lah. Ya, nong undua ke? Baca? Hah? Water dispenser. Ya. Begu semuanya. Gila. Ya. Bila mana ni? Nengi. Ya, mana bila? Pintar. Very good. Nani Buma? Bima? Bima mana? Ya. Macam jaga anda, mana ni ya? Mana bila? Ya, nung mana ni dah? Bisa sana je. Ya, dia. Macam jaga anda, bila mana berada ada? Saintis nak udah, ya. Nani, nungsina mana? Nungna lah. Buku sir bani ya. Sana je kalam tu. Grup bani dia. Dia. Macam dia, bini bani. Nungna lain nani bima. Apa dia? Dia. Ma babu biya? Ma hana biko? Nama nungna? Nungi nama mana mana? Dah. Mudang dah? Nungi babu? Ya. Ma hana biko lah? Chandram Sri. Ya. Baik nung sini banai ding dah? Ya, mudang lagi je.
बिदिनो बानायनो सोलोंनांगौ डेन्जारखा Okay. Yeah, you have to show like this. You have to. बेलाय माथो नानि माबे solar eclipse ए दे मोजां दे नैबेलाय बेलाय मा होनो बेखौलाय नैबे सोरनि मानसियालाय बे नों बानायदों सोर miss explain खालामनो होदों ए औ दे बेबायदि हेड मास आहाय ओरै माने दै फैयो बाव दै फैयो ए औ हा बरियालै बरिया मोजां बानायदोंलै automatic hand mask बे खेबख्लिंनि सोरथो बानायनाय मिथिया ए ओमफ्राय नोंनालाय बायदो ए माथो होनो बेखौलाय बेखौ मा होनो Solar system. solar system ए दे मोजां दे बिदिनो बानायनो सोलोंबाय थानांगौ ओइ बाबु मा बिलाय ए फांखा नों बानायो दा ए दे मोजां दे बिदिनो बानायनो सोलोंनांगौ मा बे नानिया ini function ए नोंनो बानायदों दा मा नाम नोंनालाय prismatic sampralai ए दे मोजां दे পৃথিৱীৰ পুৰা এৰিয়া যদি ফাটি যায় নহ'লে কিবা ক্ৰেক জেগা হয় তাৰ পৰা যেতিয়া পাথৰবিলাকে মেল্ট হয় তেতিয়া পাথৰৰ পৰা যোনটো গৰম লাভা ওলাই ন পৃথিৱীৰ ভিতৰত এইটো মাগমা হয় কিন্তু যেতিয়া এইটো বাহিৰত ওলাই এইটো লাভা হয় দে আৰু হয় And what is that? So balloon car. Okay. Nothing is required here, only balloon. बेलाय माथो बाबु ए दे मोजां दा बेखौ नोंसोरनो बानायदों दा ने मोनायाव बानाया ना सानाव बानाया बेखौलाय ए सानाव ए मा माथो नाम नोंसोरनालाय हा बेलुन कार ए बेलुन कार ए दे मोजांलाय बिदिनो बानायबाय थानांगौ दे बिदिनो बानायनो सोलों दे गथ'फोरनि बानायनाया बोरै बानायनो गथ'फोरजों नानि बेखौ मा होनो ए ए नों बानायदों ए दे मोजां दा बेलाय मा नानि बे वाटार फिल्टार ए वाटार फिल्टार दे मोजां बेलाय बे सोरनि बे न'आ नोंनि ए सोर उन्दुग्रा इलाय देब्रा खोन्थादो मा न' बेलाय हा ए दे मोजां जादोंलै देनांगौ बिदिनो बानायनांगौ न'खौहाय साइज नुदों दा औ बेलाय मा बाबु बे मा बिलाय मा होनो नों बानायदों दा ए दे मोजां दे मोजां नुदों बिदिनो बानायनांगौ दे डन बस्को स्कुल स्टुडेन्ट गोरलैफोरनि बानायनाय बियो नैबे डास्टबिन गारग्रा दाखोर गारग्रा ओमफ्राय नैबे बिल्डिं बानायदों नायलांदो मा बेलाय ए नामालाय बोरो नामा मा नाम ए नों बानायदों दा बेखौ नों बानायदों फांखाने बियो बेलाय मा बेटा कि हाँ ए दे मा बेनायनि बियो ए नोंनो बानायदों दा
मामाया हेल्प खालामदों बाबा आंनि मामाया हेल्प खालामदों आदसा दे मोजां दे बिदिनो बानायहोनानै सोलोंना लादो दे गथ'फोरनि बायदिसिना बानायनायखौ जों नायलांजोब्बाय दाना जों सारि दोननाय दङ गथ'फोरनि बायदिसिना बानायनाय मोजां मोजां दङ नायलांबाय डन बस्क' स्कुल स्टुडेन्टनि बानायनाय बियो प्रेक्टिस सोरबा इन्टारेस्टिं बानायनो भिडिअखौ अननानै नायलांबानो जाबाय बिल्डिं न' बियो बिराद मोजां मोजां बानायनो गथ'फ्रा नायलांदो बिराद मोजां डन बस्क' स्कुल स्टुडेन्ट बानायनाय बियो बिल्डिं बानायदों गथ'फोरनि কিন্তু কোনে বানাইছে বাবু তুই বানাইছে না কোন বানাইছে স্যার বানাইছে না ও দে দে আপনি দিকিয়া প্র্যাকটিস করে না একটু দিকিয়া প্র্যাকটিস করে না না করে बेंटल डन बस्क' स्टुडेन्टफोरनि बानायनाय बियो ना सोरबा नायनो लुबैदोंबा नायदो उन्दुलायनाय गथ'फोर बानायजोबनाय बियो मोजां मोजां बानायनाय बेलाय मा होनो खफ्रि बानायनाय बे बर'नि मा होनो बेखौ सेरजा सेरजा ए दे दे औ आंलाय बर'बाबो बारा मिथिया दालाय बिदिखौ बबेखौ मा होनो नैबे सिफुं नैबे मा होनो बेखौ औ सिफुंखाय ना औ औ औ दे औ बे गान्दै नै गान्दै सि दाग्रा मा होनो बेखौ गान्दै दा औ ए ए सोरखि होनो बेखौ सोरखि गेदेर साल माखुयो साल बेलेगनि माखु बर'नि दख'ना दाग्रा बियो ने बेजोंनो दायो औ मै बियो हालौना मै होग्रा उवाल गायहेन नै
नैबे माइ खायग्रा ओमफ्राय नैबे खदाल बे रयना बे हासिनि बे जंगल हालौग्रा जंगल बियो नैबे नांगोल माने मोसौ बानहोग्रा औ हालौग्रा ओमफ्राय नैबे बे माबा मै होग्रा बियो मा होनो बेखौ बेदा होग्रा बेदा नैबेलाय नै बेदा होग्रा फाथो माइ बेदा होजायो आरोखि